Jangan hari sirup. Lagi ya, tanah pagi nih. Hai, kau lagi nengah. Gana lo harus sini saya. Dia tanpa nih ngomong gila lagi be. Good morning, लोगोफोरनो ओमफ्राय आं बहाय मोनफैनानै भिडिअ खालामलायखोनै थांलायनो सांं देवानि नालाय ओमफ्राय खिजाय लोगोफोरा इनै हाबखायलांबाय ओमफ्राय आं ब्लग लानो थाखाय इयाव थालांबाय आरोना ओमफ्राय खिजाय गाखोनो थाखाय इनै मानसिफोरा रेडि ओमफ्राय खावसे फैबावनो दं एखिजायहाय फैगोन आरोना खावसेयाहाय नैखिजायहाय ओरै फैगोन ओमफ्राय ट्रेना एखिजाय फैगोन नालाय जों दा एखिजाय थांनोसै आरोना दिनैहाय आं थांलायनोसै आरोना ओमफ्राय बहाय थांगोन आं दा भिडिअआवहाय माने खोथाथ'ला आरोना सिगाङावनो खोथाबाथाय माने भिडिअखौ नायनो गोसो जाया बिनि थाखायनो दाहाय आं मोनहैनानै बहाय भिडिअ लायबावो भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरोना लोगोफोर दानि आं भिडिअखौ जागायलांसै हरबाय नामा फाइनालिनिफ्राय जों दा गाखोनो गोनां ट्रेनाहाय फैबाय नै ओमफ्राय खिजायबो मानसिफोरा बयबो लाइन जाना दं ओमफ्राय खावसेखिबो लाइन जाना दं आरोना ओमफ्राय मेरे मेसिन हरदों ओमफ्राय खिजाय दं नै गाखोग्रा पाब्लिक माखायाहाय इनिफ्राय उनावहाय ट्रेन फैबाय थानायखाय माने मार खुसिथार जादों आरो जोङो गाखोनो दा गासैबो रेडि ओमफ्राय गाखोखांनानैहाय जों नै गासैबो दाहाय फट' साफायनाय दावराव हब्बाय सोरबा जनायनि दावराव आरोना Jangan hari sirup. Oh, tanda. Finally, train ni friend karena hebat hai bus sawah kelain bisa kami kajian lagi ya. Kajian tanggungan ada, kami akan tanggungan dan kalian mantai tanggungan kita video. Entah siapa tahu. Lagi ya, tanah pagi nih. Hai, kau lagi nengah. Gana lo harus sini saya. Dia tanpa nih ngomong gila lagi be. Ide gak kena nih. Enggak. Mana enggak? Datang. Allah lisir ke. Dek kana hai, kau nggak kana hai. Kasih pangtu. Allah lisir ke. Parkado. Gitu. Kalah jauh kalah. Gila makanya kita sih kakak pindah lagi nama. Parah balik ngorek. Malah isa sih. Turun. Malah ya cara video. Finally berhai pas ke. Mau bilang dulu. Oh, sarang benda ada. Aku mau lagi osik. Aku mau nyala mati jus semua kan dong. Kita main dah ada. Tolong mazar ni mana? Pinci tang ni sih. Tolong mazar ni pinci mana kan bra? Kau nak ya, unu akhirnya ya. Ini mana ini mah? Wow, angin dah sih mana mana. Pulang balik. Saya pulang balik deh.
फैनानै एबारहाय ओमफ्राय जों दाहाय मोनफैथारबाय ओमफ्राय जाय जेरै हागोन ओरै थाबायनाय आरोना माने जों दाहाय फुजा होनो थाखाय बेहाय प्रसाद बायनोसै आरो बेसेबा गोबावनि उनाव मोनफैलायबाय दिनैहाय कामाख्या मन्दिर फुजानि माल बायखांनानै एबारहाय सायाव थांनोसै खुलुमनो थाखाय ओमफ्राय जों दाहाय नै सेकेन्ड गेटआवहाय गाखोनोसै आरोना खुलुमखांनानै गासैबो रेडि दाना मानो खायाखै नानिया खागोन र' खानाय थांहरां लागोन एक भाग माँ को देना एक भाग लेके आधा भाग माँ की बोलेगी अरे जी पड़ेगा ya semua punya ulang untuk dia. Itu dari dia, belum masuk ke. Ada di bawah. Ini apa di bawah? ओमफ्राय एबारहाय माने साथि सावनो थाखाय जों बेहाय दोनबाय आरो बेनिफ्राय बिजाहाय दं खासेयाव थायो आरो दैयावहाय ओमफ्राय बिजाहाय जों दाहाय सिन्दुर होनो रेडि जाबाय आरो पैसा नहीं देखो